Happy New Year ni. Bwswr gwdanनि. ओइ नों थाबाय थादों आं थाबाय थागोन जोंना थफ्ला लालायबाय नै दाथ' गोजां बोथोर नालाय ओमफ्राय बांसिनबाव आरोना एबार थफ्लाया बोसोर गोदाननि न'आव फेमिलिजों पिकनिक जाहैसै आरोना जोंहा ना बाबा ओरनावलाय ओरथिंजायसो ओमफ्राय सियानो जि बुरजाखा नै लाइन जेरैथिंबो दंजोबथारो गासिबो गुदुं सि बाबामोनहा फिसा बिशालाव थांदों आरोना बिशालाव हाबैदों माबा नांगौ जाहैदों बिफाया खिथालायथाराखै आरोना आंनो ओमफ्राय दा बेखौ लायनो थांदों आरोना बिसोरो ओमफ्राय आंथ' थाङासै मानो होनबा आं ड्रेसखौ मोजां गानाखै आरोना न'आव गानग्राखौनो गाननानै फैदों आरोना आङो जेरावबो हाबखाया होननानै ओमफ्राय ओंखायनो आं ओंखारासै आरोना आं गारि सिङावनो थानोसै नोंसोर थांदो होननानै आङो थिनहरबाय आरोना दा बिसोर हाबैबाय मा लाबोगोनथाय आं दा नेबाय थानोसै बेयाव खानाया आंना नै बिसोरो मा जायोथाय गोजौआवल' गाखोयो बिदि नन्दि बेकारिनिफ्राय ब्रेड लानो नागिरदों आरोना ब्रेड होनबाथाय जा जानो लुबैखायो ओमफ्राय माबामोनहाबो आइमोनहाबो गोथाव मोनो मोनबाय हो मा मोनखो जोंहा नै गुसुखाय गसाइगाव अर सायनो मोनबाय आरोना अर सायगासिनो दङ जोंहा बिमा फिसानो आइमोना सिङाव दङ ओमफ्राय जों सानैजों अर सायगासिनो आरोना जा गुसु बेयाव गामियावथ' ओरैनोबाबो एसे गुसु जाखायो नालाय ओमफ्राय दा अर सायगासिनो दं गुदुंनो नै दिनै 1 जानुवारि गासैखौबो हेपि निउ इयार आंनि इउटुब फेमिलिखौ जोंनि फेमिलिनिफ्राय आरोना उइश खालामबाय आङो गोदान बोसोरा बयनाबो मोजाङै मोजाङै थांथोंसै आरोना अमा रुबाय ओमफ्राय आइमोननो ना लाबोबाय आरोना आइजों बाबाजों अमाबो जाया दाउबो जाया नालाय बेदरखौ जाया नालाय बिसोरो ना जायो नालाय ओंखायनो ना लाबोबाय बिसोरनो नै ना फिथिख्रि जा मोजांथार फ्रेशनो ओमफ्राय दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बाबाया जग हैनो नागिरदों ओमफ्राय जोंहा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंसोर नायलांबानो जाबाय आं नोंसोरनो देखायलांसै आरोना दानो खिथाथ'वा आङो मानो थांनो नागिरदों आं होनबावबाय थानांगौआ बागदाव होनांगौ सिमाखौ दाउ हेपि निउ इयार होनांगौ हेपि निउ इयार हा बिमा गैया बिदिनो थाया दुन्दिया लांनो नागिरनाया नै मैगं बागारा होत्स बिदि बारहर जालाबायो नामा लियन दुन्दिया खानो फैदों आङो सिनमय मोननाव हनै मालिक फिसा टमेट'आबो जि जादोंहाय थायथ'वाखै दाबो बिबार बारहांबाय औ गैया
जाबायहाय मैयानियाबो एसे दंखायो सामब्राम बिलाइया नायलाय जि मथा मथाखा बेखौ लांथारसै आङो मिथिना खायोना जि दंबावोसो दे गुसेबसो नुदों आवगोल जि गुवार नुयोमोन बाल आं बेखौनो सानदों मैगं बागाना मा एफ्रा एसेल' जाखो सानदां नों बेखौ हानावथ'लाय आं बेखौ खानानै थांफिनसै जों बिसिनाव फैनाय खार'ना जाहैबाय हांसो लांफैदों निउ इयारनि ओइलाय बेयाव दङ अबे मोनसेया मोनथिया फर्टआ दङ अबेया बेबा जोंनाबा दुरुं खानायानो अबेया फिफाया फिफाया ओमफ्राय नों हमला नों हमला नामासो होनदां बैलाय बैलाय होनबाय थायो बाबाखौसो होनदों आङो फिफाखौसो थांबाय गारियाव सेंग्रा दंखायोबा यां क्लास 11 नों ओरै थादो बाल फिफा हनै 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 वाइट कालारा हर हर बे हर बिनजाया रोङा हनै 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 फिफानि खाथियाव आदा बिदिनो मोनबोबाय नै जोंना हांसोआ मोनबाय निउ इयारना दाहाय फैदे दाहाय बेलासियाव लारु बानायगोन आङो मा होनो जम्बि आं दा नै नाखौ एवनानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो माबा लावजों नाजों जानो नागिरदों आरो ओमफ्राय नाया गिदिर दंखायो ओमफ्राय दा नैबेखौ ओरैनो एवफ्रामना दोनसै आरो ना आइमोननो लाबोदों नालाय बेखौबो ओमफ्राय आइमोनहा ना बायनानै दोनखादों आरो ना गिदिर लावआव होनो ओमफ्राय दा बेखौ गिदिरखौ लावआव होगोन आरो ना ओमफ्राय नै आङो बेखौबो बिगुरखौ गारजोबनानै फोराननानै लाखाबाय आरो ना अमा बेदरखौ नै हांसो बेदरा जोंना माबाखांबाय गोदाखांबाय ओमफ्राय दा आङो एवनोसै फायरायावनो संगोन मस्ला मस्लिखौबो देनानै लाखाजोब्बाय नै बेयावनो संगोन आरो ना आङो बेयावनो एवनोसै मस्लाखौ बावनानै दासो होबावदों आंहा
हाथायाव हाबो बोरो ओइ जोंहा जानोसै नै ओमफ्राय नैबे ओंखामखौ मा खालामदों बेदर एवनायाव एवफिनबावदों जोंहा हांसो बेदर बिफानि बियो जानोसै बिफा लावलाय जाखांबाय गथ'फोर सानैया बे आंनि स्पेसियेल दहाय जोङो बे गांखंजों फेन्दाजोंखौ दोन्दोंमोन आरोना एवफ्रामनानै ओमफ्राय दा बेखौनो सावगासिनो आरोना जोङो बेखौनो जानो मोनायाव जानो होननानै दोनखानाय आरोना दा बेखौनो सावगासिनो नै निउ इयारनि है जेबो होनाखै बे होनथिनदो नान निउ इयार होननानै थिनदो हेपि निउ इयार नोंबो बोरायराय आबौआबो होनहरदो दे नेगासिनो दङ होननायखौ बायनो होनाबो होनदो बेफोरखौ नायनो हायाना खाथिथाराव हांसो बेदर हेपि निउ इयार सोरनि बे खिथादो बे सोरनि नैबेयो आंसे नैबेलाय माबा सायानदां ना मारै गोमोरलाबायखो लायदा नै आंनिथिं होबालाय माथो गोमोरलाङो नोंथिं होबा जाया बाबा माने बिथिंना टर्च गैयाना सिगाङाव देनाबो होनदो हेपि निउ इयार होनदो नाबो हेपि निउ इयार जाबाय बिदि नुखायोना